खुलुमबाय लोगोफोर हांसिनल' नोंथांमोनखौ बयखौबो बरायगोरनानै लाबाय नै अयथासार गरम आयु बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय बोग्रि बागानाव नै बोराया बोग्रि साफा खालामगासिनो हाग्रा साफा खालामगासिनो आरो नै बोग्रि बागानाव फैना मैगं थिलियाव फैनानै दिनैबो ब्लग बानायलायबाय लोगोफोर नङाबाथ' न'आव थानायाव ब्लगखौनो बानायनो गोसोखौनो जाला मा खालामबावनो आरो सान्दुं गोसाबो देहाफोराबो सुग गैया नालाय एखेबारे नै हाग्रा संगासिनो ओमफ्राय जाना लेस्राया ओरैबायदि थायनानै दङ आयु मा खालामबावगोनसो जाबाय आङो लेस्रा बागाना नै जाना नै ओरैबायदि थायनानै दङ फिथाइफोरा नै फिथाइ गोजा लेस्रा एखेबारे फिथाइ गोजा नै जा फाननोनो लांनो नागिरा फानग्रायानो गैया आं देनां बुरै जाबाथाय मैगं फाननानै जागोन थिग मैगं फानगोन आङो नै बेफोरबायदि गायनानै एसे बुरैबावबाथाय फाननो लाजियाहाय आं नै नायलाय ओरैबायदि थायदो नै नायलाय मा खालामगोन आङो बेखिनि लेस्राखौ आयु सिन्थासो बे आङो जा बोरायाबो ओरैनो फाननोबो रोङा गायनायाव गायगोन जि खेथिफोरखौ एकदम गायनाय समाव गायगोन बे फाननो रोङा बोग्रिखौबो गायदोसय देनां फाननोनो रोंनाय नङा इयो सेवहोजोबगोन बोग्रिखौबो ओरैनो उस्सा जाना गायदोना देनां फाननानैबो जानो रोंनाय नङा ओइनो आबै फैदो आबै थंसि अबेलै ओइनो जानि आबै फैदो नोंखौनो होथैदो आरो आबै फैदो लेस्रा खानो फैदो लेस्रा खानो फैदो ना हा ओ थंसि लेस्रा खानो फैदो मार लोदोदो जाबाय नै उन्दु उन्दु जायै जायै न'आव जाबाया जि बुरैबायनो बियायं मोनलायलायबाय माइरं जावनो हाजोबबावोसो बुरिया मा खादो नोंलाय एन्जरनो हाग्रा खादो नै एन्जर आबैया एन्जरनो हाग्रा हाबाय थानांगो निताया लाग्रा जादों नामा नोंसानि बिजामादै हारसा गगामुग बारबाय बिजामादै फैहांदो नै बिजामादै फैहांनायावनो देलायाखैबो गस्लाबो गानाखै फख्रिया दैयानो गैया ओमफ्राय नै इयाव बानलुबो गायदोंमोन आं बानलुआनो गैया खिनिया बोग्रि बागान गोजा सेस हाग्रा नै बोग्रि बागानखौ नायदो जोंहानिखौ सेस हाग्रा ओमफ्राय आंना नै खिनिया सेस लेस्रा गोजा बैया लासै मा खालामगोन बेखौसो सिन्था जाबाय आङो फाननानैबो जानो रोङा ओमफ्राय भिन्दियाबो थायनानै दं भिन्दिखौबो नायफ्लांफैयाखैमोन ओइ भिन्दिया जाहानावबो अयथासार थायना दं नोंसानि हरनायाबो दंबावोसो खेथि मावग्राया सान्दुं गोसायाव थांखाबाय नोङो इ लामायाव नै भिन्दियाबो थायनानै दङ आयै ओमफ्राय आबैलाबो खानाय खादोंमोन माखासे मानि ओइखिबो दंबावोसो आंना भिन्दिया आयु सबजि किमान खाबि सबजि मेंबायसो आङो मैगंफोरखौ नायनानै फाननोबो हाला फाननो लाङाना खाबाबो खाख'नो हाया खाजोबनानै मा खालामगोन अमानोसो हैनांगोन नै बेखिनि खाबाय जि गोलाव आयु मा खालामबावगोन जाथारबायहाय आं इसर जानांगोन फिसाजो मालाय बेलेग बुरैफोरा फाननो लाङो बुरै बोराइफोरा जाना गैया फाननोनो लाजियो बिमा बिफानि न'आवनो आइयाथ' खाथियावनो थांनो हाबावासो लोगो नांबावोसो बहा मैगं फाननो लेस्राया खाफै मा अमानो नांगोन अमायानो जाथोसै गोलाव रेदें आयु सोरनोबा नांगौबा लांफैनो सावरि जागोन आं खामानि मावनायाबा जानायल' नै बेखिनि खाखांबाय नै
ओमफ्राय नै या नैबे आफानोबो एसे हरबाय मुथासे 110 थाखानि खोथैब्रा लेस्राखो नोंनो होनायखो लेस्रा दांबदिखौ खोथैनांगोन गावनो नैनो खाथि रानना हरबावनोसैसो आं नै इखिनि खानोनो होआनो गाबगासिनो